라지아시노 에세방 피아즈 바이디스 누드마트 실라지나구나 지안자 다일로가 소그 소동 동어 레디 이시 따잡라 로르고 잠깐 액션 에스나티 어느 그 저것 뭐자면은 바이 발하메요 이제 세방 발라동 바이오 크라고 이제 세방 하트기동 에세방 페이스나티 컷컷컷 맘프롭네버 우리 구강강 자이나리 모수와는 맛이 합작은 마트 미지 합자이자는건 헛 다일로가 더 비벼지자나가 구스틀레는 날에 카브랑 자나가 구두이자는건 소나티 आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बै अख्राङाव जेसेबां हाथरखि दं बेबायदि बुंना बुरबेक तात दे रेडि एक्शन एसनाथि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बै अख्राङाव जेसेबां बालाहामा काट बै अख्राङावलाय बोरै बाला थानांगौ हाथरखि बुरबक एबार हायाबा जानाय नङा खिन्थु रेडि प्लिज एक्शन एसनाथि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बेसेबां बै बाला काट बुरबक बै अख्राङाव जेसेबां हाथरखि रेडि एक्शन सनाथि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बेसेबां बै अख्राङाव जेसेबां दै दं दै नङा बुरबक दै नङा हाथरखि जात्रा गान बायदि मोनदों नामा नोङो जात्रा गान नङा बे सेने मासो दो जिराय दसे प्लिज प्लिज गैया बेयाव खेबसेल'